बिलेश्वर बसुमतारी मुंनि सासे बर' लाइमोना अरुणाचल प्रदेशआव गोमाना दं। बर' लाइमोनफोरा बेकार जेंनानिफ्राय दासिम उदां जायाखै नामा? बर' लाइमोनफोरा गावनि थांना थानायनि उदांस्रिखौ माब्ला आबुङै मोनफुंगोन? बर' लाइमोनफोरा गावनो गाव बेकार खालामना लायो ना गुबुनासो खालामो? जायनि थाखाय दासिमबो बर' लाइमोनफोरा बेकारनि थाखाय हामा हाथा गुबुन रायजोआव खामानि मावहैनो गोनां जायो। बेनिखायनो गावनि नखरनि जेंनाखौ फोगोमनो बोहैथि जानुवारि दाननि 10 खालाराव अरुणाचल ओनसोलाव खामानि मावनो ओंखारलांदोंमोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं खजबारि गामिनि रुंसारि फादोरसिं बसुमतारीनि फिसाज्ला बिलेश्वर बसुमतारीया। नाथाय अरुणाचल प्रदेशनि दाफुरिजु जिल्लानि डन बस्ती गामियाव थानानै मोनानि ओंखाम जाखांना उन्दुनायनि उनाव बाहेरायाव ओंखारना आन्दायनानै दासिम थाग्रा थावनियाव सहैयाखै। लोगोआव थांफाग्रा सुबुंफोराबो दासिम नागिरबाबो मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला नैबे जानबुं नम्बराव 6002289022 आव खौरां हरनो गुरैयै खावलायहरदों। बिदिनो बे खामानि मावनो थांनायाव बे लांग्रा मानसिया खारखुमानायाव बे गोमाहैनाय जाहैबाय। माने मिथिगौ जोंबो बेखौल' मिथिदों आरोखि। दा मानसिया बबे जायगायाव दङ जों मिथिला। बेनोसै आरो दा नागिरनाय राहाखौ माबाफोर जायो नामा बिदिल'। मानसिखौ मोनाफिनगौ। जुदि नोंथांमोना बे लांग्रा मानसिखौ जुदि गाज्रि जुदि माबा मोनोबा नोंथांमोना बे लांग्रा मानसिनि सायाव माबाफोर आयेननि बेब'स्था लागोन नामा? जुदि मानसिखौ नागिरनांगौ बे साननायनि गेजेरजों माबाफोर राहा खालामजायो नामा बेखौ साननाय नांसिगोन।